आङो दायो क'क्राझार सेक्रेटारि अफिस याव आङो दा पार्कल खालामफैदों। आङो साइकेलजों फैनानै आङो देग्लाय मेट्रिक होदों। दायो मेट्रिक रिजाल्ट नुथ'वाखै, सप्तासेनि गेजेरावनो नुसिगोन बैसागु बायब्लानो। आरो बे पार्कलखौहाय उन्दै समनिफ्रायनो सोलोंबोदों आङो क्लास 2-3 निफ्रायनो। बिदिनो गोजौ लेभेलाव थांगोन खोमा बा माबा मोनसे चान्स मोनगोन खोमा होननानै आङो उन्दै समनिफ्रायनो दासिमहाय बे पार्कलखौहाय आं सोलोंबोदों। न'आवहाय माने जोंहा बिराद उसुबिदा, मानो होनबा जोंहा न'खराव बिराद उसुबिदा, हा हु गैया, बिराद खस्थ' मस्थ'सो मावनानै जायो। आङो बिदिनो मेट्रिक पास जानानै माबा मोनसे चान्स मोनगोन खोमा बा गोजौ लेभेलाव थांगोन खोमा होननानै आङो बे पार्कलखौहाय मोनसे आंनि थांखिजों आङो दासिम होसोबोनाय जादों। जाहाथे जोंनि गिदिर गोलाव सार मेडाम मोना गोजौ लेभेलाव